बिथांनि अननायाव मेगन गोसोफ्रा हनै दाबो होसोदों नंखाय खोथा थगायसुला होना दाबो फोसावदों फेसबुक इन्स्टाग्राम इउटिउबाव लाना जुगालाव देखायदों नाथाय खाथियाव फैनांगौबा गिनासो फावसिदों खना खनला खान्दा लाना बोहैहोयोमोन थैनि बाना दाना खहा सोरा खहा जेब्ला खान्दा लाग्रा गथ'फ्रा सोलायनो साननानै थाङो फरायसालियाव साफा साफा जेब्ला बिथांनि अननाया इउथनिसिम सुपार 50 मिशन डिसिसन प्रिसिसन दा दुसि अपरचुनिटि नोंनि न'नि जोङो बे सराइबिल बसगाव बिसिडिसिनि दिनै मोनसे गेदेरथार सुबुंनि मेल लादों बेयावहाय बिसायख'थि फोसावदिं मेल लादों बेयावहाय बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव दिनैहाय रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लाफैदों जोबोद मोजां मोनदों एफा सान्दुं एफाबां गरम थेवबो बाव पेन्डेलबो गैया जेबो गैया रायजोफ्रा इसिबां जे बाहाय धैर्य हमनानै थाफैदों रायजोफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय रायजोफ्रा दिनैहाय जे बेबायदि आंखौहाय आशीर्बाद होफैदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर आरो बिथांमोना जे दिनै प्रमद बर' सारनि मोजां खामानिखौ मावनायखौ नुनानै आरो इपिपिएलनि नीति आदर्शखौ मोजां मोना बयबो सराइबिल समस्तियाव ट्रेक्टर सावगारियाव भट होनो थाखाय सिगांबोदों बेनो जे फोरमान जे जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्थि फैनायनि थाखाय बयबो न्याय मोननायनि थाखाय आरो जेरैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय दिनै बयबो प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि सिफ बानायनो बयबो थियारि जाबाय थारैनो गुबुन गुबुन दोलोफोरा मा जामारदों सार जिहेतु जोङो दिनै इउपिपिएल हान्जायाव बयबो लोब लोब जइन जाफैदों बयबो आखाइ हमफैदों बे मोनसे जिनिसनि थाखाय जे दिनै बिटिआर ओनसोलाव जे सान्थि जाबाय बयबो आलो गोजोनै ग्रें ग्रें रायजो जानो हाबाय आरो दिनैहाय जोंनि गथ' गथाय बयबो जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा न'आव फैफिनजोब्बाय गावनि न'खरजोंहाय ग्रें ग्रें रायजो जाफैफिननो हाबाय आरो दिनैहाय जोंनि जौगानायनि जे हार बे हारा गोबारै जोङो गोख्रैयै खारगासिनो दं बेनि थाखायनो दिनै बयबो बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल हान्जाखौनो फिन खनसेबाव सरकाराव लाबोफिननो प्रमद बर' सारखौनो फिन खनसेबाव सिफ बानायनो थाखाय बयबो थागथियारि जाबाय रायजोफोरा बयबो ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै सराइबिल समस्तियाव इपिपिएलखौ गोबां बिबाङाव देरहाहोनो नागिरनायखाय रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय।